खावलायबावनो लुबैदों जोंनि फाउन्डार रन्जन दैमारि सारा थांनाय 28 तारिख जानुवारि 2022 आव जे हियारिं डेट दंमोन सुप्रिम कर्टआवहाय नाथाय सारनि सुप्रिम कर्टनि जिहेतु डेट बियो डेटआवहाय बिथांनि हियारिंआ जानो हायाखै। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन कारिगाव थांनि एसे जिहेतु मैया NDFB नि माखासे केस लोगोसे आरो जायफोरा जेलाव फासि होजानाय थैजासिम जेलाव थांनांगौ बेनि अर्डारमोन नाथाय बियो जोबनो फासिबो जायासै आरो मा होनना बुंगोन जेलाव थैजासिमबो थानांनाय नंलिया। बियो सोरनि राव बियो हाग्रामा महिलारि सारनि बेखौ एक्चुअली BPFल' नङा प्रमद बर'आ थांनाय 5 बोसोराव ना बे खामानिखौ मावनांगौमोन आंनि हिसाबाव आंनि सानदांथियावहाय मानो होनना बुङोबा बेखौ इन्टारेस्ट होआखै। NDFBआ NDFB बायदिनो थानांगौ होननानै माने बियो दोनबाय थादोंमोन NDFBखौ मोजां नोजोराव नायाखै बेफोरनो मोनफा मोनफा फोरमान जादों। रुंगुल बर'आ लाजिगोनदां बेबारावहाय रुंगुल बर' फंबाया लाजिगोन दुखुबो मोनगोन प्रमद बर'नि बाथ्राखौ बुङोब्ला नङा होनबा जोंहा हाग्रामा महिलारि सारखौ सोरबाया रायबाबो बा माबा मोनसे बुंबाबो जा दुखु मोननाय बा गाज्रि मोननाय बियो गैया नाथाय रुंगुल बर'मोन बायदिया दुखु मोनो गन्थङाव दै हाबो NDFBखौ नांनायनि प्रति बिथांमोना बिराद मोजां मोजां बाथ्रा बुङो नाथायबा UPPL दोलो हिसाबै NDFBनि प्रति NDFBआ दे एथराब सोमावसारबोनानै फैनाय बिनि प्रति बिथांमोना मोजां सिन्ता धारा गैया मोजां साननाय हनाय गैया बियो फोरमान रोखानो फोरमान जानानै फैदों। थ' बाथ्राया नैबेसो जे मैयानि दिनाव हाग्रामा महिलारि सारा जानो हागौ NDFBखौ गोसोजों अनो नाथायबा मा ओरैहाय प्रमद बर'आ माब्लाबाबो बिनि हानजा बिनि दैदेनगिरिफोर NDFBनि प्रति अननाय सिन्ता धारा मोजां गियान गैया टटेलि माने गाहाय थाखोनिल' सानो मोजां सिन्ता धारा गैया।